हेलौ सनामोन दिनै मेहेरा जों माने मोनसे बाथ्रा शेयार खालामसै आरोना नोंथांमोनजों बिदिबा सनामोन खायसे सोंहरो आरोना आदा आब'मोन इउटुबनि अनगा नोंसोरो बहाबाफोर आरो एकाउन्ट दंना गैया बेफोरबायदि होननानै गैनायाथ' गैयामोन नाथाय दिनै नोंथांमोना गोसो दङब्ला जोंजों फेसबुक पेजावबो कानेक्ट जानो हागोन आरोना मुङानो जाबाय मेहु बेहाय जों सम मोनला भिडिअ फिसा आगारो आरोना जोंनि फेसबुक पेज फिसासो आरोना दासो गोदान नालाय स' बेहायबो सम सम लोगो मोनगोन सनामोन जोंखौ आरोना नोंथांमोनाबो जुदि जोंजों कानेक्ट थानो गोसोब्ला जोंखौ मोजां मोननायफोरा फल' खालामनो गोसोब्ला आरोना लोगोफोर फल'बो खालामनो हागोन आयु मालायसो बा मेहु फेसबुक पेज नामा आंबो फल' खालामगोनथ' दायो आंबो बिदिनो सम गोसो जाब्ला फैगोनलै लोगोफोर बेहायबो जों खिन्थानाय जाबाय लोगोफोर मानोना आगैमोनहा खायसे सोंहरो नालाय इउटुब कमेन्टआवथ' एसेबां गोलावबो रायलायनो हाया नालाय दे होमबा सनामोन बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय जों गासैनिफ्रायबो फाग्लि गोसोनिफ्राय